बिराद गोबावनि उनाव माने दिनैसो माने ब्लग लाबोलायबाय आरोना लोगोफोर मानो होनबा आयु सान्दुंआबो नाय नै लोगोफोर बाबारे देन्जारसो सान्दुंआ नै जोंजोबना दं बिराद गोबाव जाबायमोन आरोना ब्लग लाबोया बिनिखायनो माने दिनै ब्लग मोनसे लाना फैबाय आरोना आरो लोगोफोर इन्ट्र'आव होनाय भिडिअखौथ' माने बयबो नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर मानो होनोब्लाथ' दा माने मिउजिक भिडिअ गोदान ओंखारनायखौथ' बयबो मिन्थिखादों आरोना बै न'खराव रावबो गैया नामा होननाया माने बे मिउजिक भिडिअनि माने बे मोसानायखौथ' बयबो नुखादों जानो हागौ आरोना लोगोफोर ब्लग भिडिअखौ नायग्रा आरोना सोरबाबो जुदि बे भिडिअखौ नुवाखै माने आं लास्ट क्लिपाव हैना होगोन आरोना ओमफ्राय नै जों माने इयाव सान्दुं माने नांबाय थायो नालाय जिरायनो जायगा गैया नालाय बेखौ माने बेयाव बहायनानै दोनबाय आरोना नैबे थिंखौ थिं गोदान आरोना दोनो लाबोदोंमोन नै दंफाङा ओमफ्राय बेयाव बनानै दोनबाय ओमफ्राय बिदिब्ला भिडिअखौ नायनानै लादो आरोना फारसेनिफ्राय नाय आरोना लोगोफोर फुल नाय स्किप खालायालासिनो फुल नाय आरोना होमबासो मिन्थिना मोनगोन आरोना लोगोफोर नै जोंना सैमाया नै सान्दुंआ नायदो नै बा बिराद गरम आरोना दिनै मानो होनोब्ला मैयाबो बिराद सान्दुं दुंदों आरोना ओमफ्राय सोरनिखै सान्दुं गोसा जादों कमेन्ट खालामना खिथाहर आरोना मैयाजों दिनैजों बिराद गरम आरोना दानो ओमफ्राय आरोथ' गरम बोथोर सफैथ'वाखैनो माने गरम बोथोर जाबाथ' आरो बिराद गरम जागोन बायदि मोनदां माने थानोनो हानाय नङा आरोना बिराद गरम जाखादों आरोना दानो जोंनि हाजोनि भिउआ नायदो सान्दुं गोसाया माने माबायदि नुयो बे ब्लगखौ माने आङो फुजाबजोबनो हागोन आरोना माने दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ आरोना दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन बेखौ थुखैनि दिनैनि बेखौ बुन्दिखौ नुयो बुन्दिखौ एन्जरजों समान फंबाय मानो होनोब्ला ब्लग भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जालायबायमोन आरोना लोगोफोर बिनिखायनो माने दिनै हाजोखै जास्ट बेरायनो फैदों बेखौनो माने ब्लग लाना देखायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो आरोना लोगोफोर मानो होनोब्ला आंना माने इउटुबा माने आंनि माबाखौ भिडिअखौ माने इमप्रेसन खालायाखै आरोना बिनिखायनो माने हाजासे आंनि भिडिअखौ शेयार खालामनो नाजादों आरोना माने जाय माने आंनि भिडिअखौ दा नायबाय थायो बिसोरखौ आं खावलायबाय आरोना लोगोफोर बिनिफ्राय नै ओरैजाय गयबारि दङ आरोना नै ओरैजाय ओमफ्राय नै ओरैजाय हाजो बेनो आरोना जोंना हाजोआ नैबेनो नायदो ओमफ्राय नैबेयाव माने प्रग्राम सोलिनो नागिरबाय दङ आरोना अरुणाचलफोरनि नैबेयाव ओमफ्राय माने जेब्ला माने बे प्रग्रामा जागोन माने नोंसोरनिसिम माने भिडिअ मोनसेबाबो लाबोनानै देखायगोन आरोना माने ब्लग भिडिअ लाबोगोन आरोना नैबेयाव ओमफ्राय नै नायदो आरोना ओरैजाय थख' बिलाइनि ओरैजाय माने थख' बिलाइनि माने न'बो बानायबाय दङ आरोना ओमफ्राय नै ओरैजाय स्टेज बानायबाय दङ ओमफ्राय ओरैजाय हाजोआ खाथियावनो आरोना नैबेनो हाजोआ ओमफ्राय इयाव बानायबाय दं ओमफ्राय जेब्ला माने प्रग्रामा जागोन अब्ला आं माने नोंथांमोननिसिम मोनसे ब्लग भिडिअबाबो लानानै फैगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना इयावनो आरोना सिगांबो माने क्रिकेट गेलेनाया इयावनो जादोंमोन आरोना क्रिकेट आरो भलि होनाया नै इयावनोमोन नै इयाव भलि होदोंमोन ओमफ्राय इयाव क्रिकेट होदोंमोन आरोना दा नैबेयाव माने प्रग्रामबो सोलिबाय दङ आरोना माने सोलिगोन माने जानो थांगासिनो दं आरोना बिनिफ्राय एबार लोगोफोर वाइड एंगोलाव खनसे माने हाजोनि भिउखौ नायदो ओमफ्राय नै माबायदि नुदों कमेन्ट खालामदो बिनिफ्राय लोगोफोर नैबेखौबो वाइड एंगोलाव खनसे नायदो आरोना नै बेयाव जागोन आरोना जेब्ला जागोन अब्ला नोंथांमोननो देखायगोन आरोना आङो दा आङो माने फैफिनबाय आरोना ओमफ्राय दा माने जा बेयाव जे आं देखायबाय दा जे माने प्रग्रामनि थाखाय दा माने बानायबाय दंना बेयाव माने बियो माने प्रग्रामा अरुणाचलनि आरोना अरुणाचल मानसिनि आरोना माने आदि मानसि होनो ओमफ्राय आदिबो होनो जों ओमफ्राय आबरबो होनो आरोना ओमफ्राय अरुणाचलनि मानसिखौ सोर मा मानसि होनो नोंसोरो कमेन्ट खालामना खिथाहर आरोना नोंसोरो माने सालाया गिदिङाखै आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबाय नालाय ब्लग भिडिअ लाबोया बिनिखायनो माने सालाया बारा गिदिङाखै आरोना जेब्ला माने प्रग्रामा जायो अब्ला माने नोंथांमोननो माने मोनसेबाबो ब्लग बानायनानै देखायनो नाजागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो न'आव थांफिनबाय थानोसै आरोना ओमफ्राय नै ओरैजाय आरोना जोंना लामाया ओमफ्राय नै फोथार बेयो खालि आरोना इयाव जेबो गैया ओमफ्राय नै इयाव गय बागान दङ ओमफ्राय ओरैजाय डाइरेक्ट हाजो ओमफ्राय नैबेनो आरोना नैबे नुहुरनायानो आरोना नैबेयो माने बेयो थख' बिलाइनि न' आरोना बेयाव माने मानसि गेदेरफोर थागोन खोमा आरोना नैबे थख' बिलाइनि लुनायाव बिनिफ्राय
आं दा ओरैजाय थांबाय थानोसै आरोना जोंनि न'आ ओरैजाय नालाय आं ओरै थांबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो स्किप खालामना आरोना जाय जाय नायो डाइरेक्ट फुल नाय आरोना अरुणाचलनि माने गामि ओरैजाय बिथोराव माने बिराद मोजां मोजां माने ओमफ्राय बानायना दोननाय माबाफोर दङ आरोना माने खाम्फाफोर माने आं खनसेबो थांफेराखै आरोना माने थांबाबो ओमफ्राय माने भिडिअ लायाखै ओमफ्राय ओरैजायबो दङ आरोना ओरैजायबो दङ हाग्राबारियाव आरोना माने इमान माने फ्रि जायगायावबो नङा आरोना माने एसे हाग्राबारियाव आरोना ओरैजायबो दङ ओमफ्राय ओरैजायबो सायाव दङ आरोना मोनसे ना मोननै दङ ओमफ्राय बिराद बरियानि माने टाइल्सजों बानायजोबना दोनो आरोना बिसोरो बेनिफ्राय नैबे BSNL टावार आरोना नैबे माने BSNL टावार अरुणाचलाव माने बांसिनानो माने BSNL आ सोलियो नालाय बेनो आरोना इसोरनि अरुणाचल हाजोआव माने BSNL टावार दङ आरोना नै टावार पस्ट नै बेनो आरोना माने बारा गोबाव जायाखै गायनाया एसे गोबाव जाबाय बिनिफ्राय नै नाखै बिसोरनि माने बाउन्डारि होजोबनो नागिरदों आरोना ओरैजाय माने लामाखौ माने ओरैजाय फेन्सिंजों माने ओरैजाय जोंनि आसामसिम आरोना बे अरुणाचलसो गोलैजोबो आरोना बियो दा आं दा बे थाबायलांबाय दं बे लामायाबो माने गासिबो अरुणाचल गोलैजोबो आरोना ओमफ्राय बैयाव माने दा आं देखायगोन आरोना बिसिम गोलैयो माने बेखौ अबेसिम थुदों बे पस्टखौ बिसिम आरोना अरुणाचल गोलैयो आरोना ओमफ्राय आसाम गोलैसिन आरोना ओरैजायनिया मोजां भिडिअ होबा मानो नायालाय नोंसोरो मानो लाया माने जेसेबांनो गाज्रि भिडिअ होयो इसेबांनो बांसिन माने नायो आरोना जेब्ला मोजां भिडिअ होगोन माने रावबो नायाखा एखेबारे नायखाया मोजां भिडिअखौ जेब्ला गाज्रि भिडिअ होयो होमब्ला बा भिउसखौ मा नायनो माने सानसेयावनो 1K 2K 3K माने बारायबायानो थायो जेब्ला माने मोजां भिडिअ होगोन 20 30 बिदिल' आरोना गामिया नायदो ओरैजाय फोथार गेजेर अ माय गड ओमफ्राय ओरैजाय नायदो नै बे भिउआ बेनिफ्राय बारा गिदिर नङा आरोना जोंना गामिया ओरैनो फिसा सिम्पोल माने जोंना गामिया